हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि गामियारि स्कुल चेनेलाव बरायना बावहरनाय थाबाय दायो जोङो एसे बेरायनो होनना थांनाय दङ आरोना ओमफ्राय मायाव थांनाय जायो बेखौ नोंथांमोननो उनाव खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना इन्टारेस्टेडब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय दायो जों थांगासिनो आरोना जों साथाम रैमालि आं आरो बेखौ निउ आलुहि दायो जों थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ नोंथिंसो मोजां नुदों नङा स्ट्रीट फुड फानो नेरखिलाव नेरुपार्क आं ओंखाराखै दासिमबो बिराद गोबाव जाबाय कटन इउनिभार्सिटि जिं जिं बेरेखो डेन्जार गारि खालायगो खातारनाक एरेगो हायि बै नै बेनो र' दैगिरि पुख्रिया खिन्थु जों इयाव हाबा बेलेगाव थांगोन फाइनेलि नागिर सफैबाय जोङो मोजां गुवाहाटी प्लेनेटरियाम दायो जों सिङाव हाबबाय गुवाहाटी प्लेनेटरियामनि जि बरिया हाना नाइस नैथिं साफा खालामगासिनो बरियानो याहु सफैबाय जोङो गोलोमलायदोंलै गुवाहाटीयाव गामियावबा गोजांनानै थानाया wah student ini nah गोदाननिफ्राय गोदायाव लागै जागानाय दङ बेयाव एगार'ताया एसामिस 12 इंलिश बाखि दायो जोङो एसामिस नायनो मोनगोन तिनथा जाबायना नै सासेयाव 50 करि दानबाय जोङो दायो हाबनोसै नै बिदिनो हाबगासिनो आरोना स्टुडेन्टफोर ओमफ्राय दायो जों 50 लाबाय ओमफ्राय नै जोंनिया 50 टिकेट दानबाय दायो जों हाबनोसै नाइस आरोना माया जागोन या जानो जागोन दे जायनि गथया আমার হাতিপতি তারকারাই আমার উচ্চতর ঘর কিলোমিটাৰ আৰু ইয়াৰ ভৰ পৃথিৱীতকৈ 330,000 গুণ বেছি এয়া সূৰ্যৰ অন্তঃভাগ 15 নিযুত ডিগ্ৰী সেলসিয়াছ উষ্ণতাত হাইড্ৰোজেনবোৰৰ সংকলন ঘটি সৃষ্টি হ'ব ধৰিছে হিলিয়াম মল আৰু বহিৰ্ভাগলৈ নিৰ্গত হৈছে বৃহৎ পৰিমাণৰ শক্তি মানৱ সভ্যতাৰ বাবে পৃথিৱীখন কেঁচুৱাৰ জোলনাখনৰ দৰে কিন্তু ইয়াত কোনেও সদায় শুই নাথাকে আৰু পৃথিৱীখন সদায় এনেকৈ অৱশ্যে কোনো ঠাইত আমি দেখিছোঁ বৃহৎ সমতল ভূমি য'ত চন্দ্ৰৰ গৰ্ভৰ পৰা ওলাই অহা গলিত লাভাই জীৱকুল আৰু সভ্যতা আমাৰ পৃথিৱীৰ দৰে এটা গ্ৰহ য'ত বসবাস কৰে এনে এক প্ৰাণী জগত যিয়ে সাজে অত্যাধুনিক যন্ত্ৰপাতি ৰেডিঅ' টেলিস্কোপ জব্বাই मानसिफोरा थांजोब्बाय दाबो जों मोनानोसै नायखांबाय जोङो माना थांसै जोङो ना मादि नांखो नायनानै बेबो मोजां नांदो बुहुमा मादिमोन taman बरियानो नोंथांमोनाबो नायफैबानो जाबाय आरोना माने साइन्सनि स्टुडेन्टफोरनि थाखाय बिराद माबा आरो इयो जाय साइन्सआव फरायदो स्टुडेन्टफोरा बेफोरखौ नायफैबानो जाबाय आरो जानो
दायो जोङो नायखांबाय ओमफ्राय जों दायो थांसै बेनि उनाव मायाव थांबावनाय जायो बेखौ नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन जोङो दायो थांसै स' नोंथांमोना माबायदि मोनखो बे प्लेनेटरियाम गुवाहाटियावनो दङ आरो ना जोंनि रुमनि बारा गोजान नङा आरो ओमफ्राय जोङो थाबायनानै फैदों आरो ना ओमफ्राय नोंथांमोना नायफैबानो जाबाय आरो गुवाहाटि हाइकर्ट दङ बैथिंनो बारा गोजान नङा खाथियानो आरो ओमफ्राय जोङो बैथिंनिफ्राय थाबायनानै फैदों आरो ना उफ दासो सफैदो थाबायनानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो होननानै कमेन्ट्स बक्सआव खोन्था आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै हो मिथिबाय बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ